नोंथांमोनजों दिनै मोस्ट इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव डिसकास खालामगोन रायजो राजाफोर। खोरोमदाव औवारि बिथाङा जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरनो क्लियारलि फोरमायना होदो। बिटिआर एग्रिमेन्टआ मोजांसिन ना बिटिसि एकर्डआ मोजांसिन? 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि एकर्ड खालामनाय पिस एग्रिमेन्ट एबा बिटिआर एग्रिमेन्ट बे मोजांसिन ना 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जि एकर्ड खालामनाय जायखौ जों बिटिसि एकर्ड होननानै मोनथियो? बे मोननैनि गेजेराव बबे मोनसेया बिटिसिआ ना बिटिआरआ पावारफुलसिन आरो बबेखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामोबा बर' हारिनि थाखाय मोजां जागोन जोंनि थाखाय? बिनि एक्सप्लेनेसनखौ जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरनो होदो। खोरोमदाव औवारि बिथाङा मिथिं गिदिर खालामदो खनसे बहाबा, ओमफ्राय बिटिसिआ मा बिटिआरआ मा? दावराव जानांगौनि खुनु कनफ्लिक्टिं आरो कन्ट्रभारसि जानांगौनि गोनांथि गैला। बिनि सायाव मोनसे सावरायमेल हाबाफारि लादो। बिटिसि आरो बिटिआरनि गेजेराव सावरायलायनाय मोनसे जुथुम्मा एबा हाबाफारि, अब्लानो जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा क्लियार जासिगोन। बिदिसो बिटिआरआ बिदिसो बिटिसि एकर्डआ होननानै, अब्लासो जोंनि रायजो राजाफ्रा बुजिनो हासिगोन सोरनिया सैथो सोरनिया असैथो। अब्लासो जोंनि रायजो राजाफ्रा मोनसिगोन आरो जोंनि रायजो राजाफ्रा बयबो कनसियास जानांगौ, स्ट्रं थानांगौ। सोरनि खोथा बुंनाया सैथो सोरनि खोथा बुंनाया असैथो, सोरनि खोथाया आनएक्सेप्टेबोल सोरनि खोथाया एक्सेप्टेबोल, बेखौ नोंथांमोना मोजां स्टाडि खालामनानै नायनांगौ रायजोफोर। थेंक इउ।